5, 6, 7, action. Cut. लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र बा टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय बुपेन एस मिउजिक प्रडाक्शन इउटिउब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे एक्चुअली लोगोफोर जोंहा बे फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलखौ मोजाङै मिथिनाय जायाखै दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ बुपेन एस मिउजिक प्रडाक्शन इउटिउब चेनेलावहायनो नोंथांमोना नुनो मोनगोन दे ओमफ्राय लोगोफोर बे इउटिउब चेनेलाहाय दायो गोदानसो दे स' लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाहैग्रोबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअहायनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिबेक बिथांजोंनो लोगोसे मनालिसा हाज'वारि बिथांखौ दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे भिडिअनि कोरिय'ग्राफखौ खालामदोंमोन बिथां मानबलाबलि ब्रह्मया दे स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर